बेबायदि थगायसुलाफोरखौ जों साजा होनांगौ दा बेखायनो बिसोरखौ फैगौ इलेक्सनाव जों फेजेननांगौ रायजोफ्रा दायथ' लानांगौ रायजोफोर आरो बेबायदि मानसिखौ जों फेजेननो हायाबा जोंनाव सावनांगोन हारियाव सावनांगोन बर' रावा अफिसियेल लेंगुवेज जाबाय बिटिसिआव सोर खालामदों हाग्रामा खालामदों नोङो CIT लाबोदों हाग्रामानो लाबोदों इन्जिनियारिं कलेज लाबोदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि लाबोदों सोर लाबोदों हाग्रामानो लाबोदों दालां न' बां लुदों गासिबो गेस्ट हाउस लुदों दिल्लीयाव केलकाता सिलिगुरि चेन्नाइ सोर बानायदों हाग्रामा बानायदों जोंनो जोंनि कुइसनखौ रिप्लाइ हो आरो बे कुइसनखौ जुदि रिप्लाइ हायाबा डिफेन्ड बर'नो भट दाहोनांगौ रायजो राजा आरो तामुलपुर रायजो राजा जाहाथे डिफेन्ड बर' आरो फुंआव बर' जाहाथे भट होआ जोंखौ खावलायहरदों आरो डिफेन्ड बर' जाथियाव गुलाय गुजाय खालामनाय मानसि फुंआव बर'आव गुलाय गुजाय खालामनाय मानसि थगायसुला मानसि बे थगायसुलाफोरनो जों भट नाङा आरो जोङो गोदानै दा मोनसे धौ होबाय जाला बिपिएफनि धौ आरो बिपिएफआनो जुदि बिटिसिखौ सालायबाय जेब्ला जुदि बयबो ग्रें ग्रें बे बिपिएफ हान्जायाव थानानै जाहाथे अनलायनानै जों जाहाथे रायजो सालायो जोंनि मोननाय बे फिसा थिलेबलेब रायजो बिटिसि बेखौ जों मोजां जाहाथे जौगाहोयो नांगालनि सावगारियाव भट हो भट हो भट हो नांगालनि सावगारियाव भट हो भट हो भट हो नांगिया लं लिभ हाग्रामा महिलानि लं लिभ गासिबो आइ आफा बर' रायजो राजाफोरखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय जाबाय दा लोगोसे जेसेबां मिडिया पार्सनफोर दं बिथांमोनखौबो जोङो बरायबाय आरो लोगोसे धन्यबाद होनाय जाबाय दा जोङो स्पेसियेलि धन्यबाद होयो जे निउस पर्टेल आरो माखासे इउटिउबारफ्रा जोंनि सैथो बाथ्राफोरखौ रायजो राजाफोरनो फोसावना होनायनि थाखाय दा रायजो राजाफ्रा सैथो बाथ्राफोरखौ निउस मिडियाफोरनिफ्राय मिथिनायनि थाखायनो दिनै फुंआव बर'आ हारिखौ थगायदोंब्लाबो गुलाय गुजाय खालामदोंब्लाबो दिनै बिसोरनि गुलाय गुजाय खालामनाय थगायनायखौ रायजो राजाफ्रा थाबनो हमनो हादों जार फले 5 बोसोर फुंआव बर'आ बिटिसिखौ दखल खालामदोंब्लाबो बियो 5 बोसोरनि उनावनो एखेबारे रायजो राजाजों होखारजाबाय आरो मोनसे धौ बिपिएफनि गेजेराव फैनानै रायजो राजा धौ लाबोनानै मोनसे दैबाना बादि लाबोनानै 28टा सिट हाग्रामानो देरहाना होनानै हाग्रामाया दिनै बिपिएफ हान्जाया बिटिसिखौ सालायबाय बेखायनो आङो निउस मिडिया आरो पर्टेलफोरखौ आङो धन्यबाद होयो दा जों दिनै दरंनि उदालगुरिनि रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजों खावलायहरनो लुबैदों आर'ज खालामनो लुबैदों जाहाथे फैगौ जायनाखि एसेमब्लि बिसायख'थि जागोन बेयाव जाहाथे डिफेन्ड बर'नो खुनुरुखुम जाहाथे भट होआ आरो तामुलपुराव फुंआव बर'नो जाहाथे खुनुरुखुम भट होआ बिसोरो बर' हारिखौ गुलाय गुजाय खालामदों बर' हारियाव गुलाय गुजाय खालामग्रा होनबा साथाम मानसिया मेइनलि दायनिगिरि बिसोरनो जाबाय उरखावग्रा ब्रह्म फुंआव बर' आरो डिफेन्ड बर' बे साथाम मानसियानो बर' हारिखौ थगाय थसि खालामनानै हारियाव गुलाय गुजाय लाबोदों हारियाव नांलाय खमलाय लाबोदों राजनिथि दोलोआवबो गावस्रानाय लाबोदों दा गथे बिसोर गुलाय गुजाय खालामग्रा मानसिनो जों समाजाव जायगा होनो नाङा बर'फ्रा रावबो बिसोरनो भट नाङा दा बिसोरनो बर'आव जायनाखि गोग्गो माने मोनसे राजनिथि स्टेबल राजनिथि फैनांगौमोन बेखौ बिसोरनो सेदेबलि खालामदों दा बड'फानि नाम लायै बिसोरो बड'फाखौ माने नेवसिदों बड'फाखौ बदनाम खालामदों बड'फानि आदर्श फिल'सफि बेखौ बिसोर गाफ्लेदों बेखायनो बे साथाम मानसिया बर' जारिमिनाव अरायबो दायनिगिरि हिसाबै मख'जागोन आरो बिसोरखौ जारिमिनाव अरायबो खिबु खिबु जुग जुग होसोगोन बिसोर दायनिगिरि बिसोर जे बर' जाथिखौ थगायदों दा बेनिखायनो जों दिनै रायजो राजाखौ गुलैयै खावलायदों जाहाथे उदालगुरिनि रायजो राजा आरो तामुलपुर रायजो राजा जाहाथे डिफेन्ड बर' आरो फुंआव बर' जाहाथे भट होआ जों बेखौ खावलायहरदों माने हारिखौ थगाया आं बिनि सुंद' माखासे थांखांनाय जारिमिन बाथ्राखौ आं बुंनो सानदों 2003आव माने बिटिसि सुक्ति जादों बे बिटिसि सुक्तिनि गेजेरजों हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म खाम्फा बरगयारि सभाराम बसुमतारी ओमफ्राय दखेन ब्रह्म हितेश बसुमतारी देरहासार बसुमतारी मिथाराम ब्रह्म दा बिसोरखौ माने भारत सरकारा दायथ' हरदों दे नोंसोरनो इन्ट्रिम काउन्सिल दानानै थाबैनो बिटिसिनि बाउन्डारि बानायनांगौ बे बाथ्राखौ बुंहरदों दा हाग्रामा महिलारिया चिफ आरो चन्दन ब्रह्मआ डिपुटि चिफ जानानै थाबैनो बिसोरबो बिटिसिनि बाउन्डारिखौ खालामना होदों दा भारत सरकारा जोंनो 3079टा गामि
जोंनो गामि सेंसन खालामना होदों बिटिसिनि गामि बियो आरो 3059टा गामिनि गेजेरावनो जोंनो गासै मोनब्रै जिल्ला खालामना हरदों क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा दा उनावनो उदालगुरि 3 मथर जाबाय दा बेखौ थाबैनो हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव खालामनाय जादों आरो गासै 40टा समस्ति बानायनाय जादों दा बिनि गेजेराव 30टा समस्तिखौनो एसटिफोरनो रिजार्भ खालामनाय जादों दा बेफोर गासैबो मावखांनायनि उनाव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ पार्टिया बै समावनो 2005आव फार्स्ट माने इलेक्सन खालामनाय जादों आरो बे मोनसे बिराद माने बाख्नायथाव हाबा बे बर' जाथिनि थाखाय माने जोङो खाफाल गोनां साननानै लानांगोन जे बर'फ्रा जे मोनसे थिलेबलेब रायजो मोनबाय बिटिसि मोनबाय आरो बे बिटिसिखौ माने गासै मोनब्रै जिल्लाजों खुंफुंनो जे हाग्रामा थाबनो माने समस्ति दाफुंजोबनानै इलेक्सन खालामनो हाबाय 2005आव बे 2005आवनो उरखा उग्रा ब्रह्ममोनहा प्रमद बर'मोनहा दिफेन बर'मोनहा बर' हारियाव गुलाय गुजाय खालामबाय बिसोरनो पार्टियाव गावस्रानाय लाबोबाय बिसोरनो नांलाय खमलाय बुलाय सोलाय खालामबाय दा बेनिफ्राय स्टार्ट जादों बर' जाथिनि गेजेराव नांलाय खमलाय जानाय बुलाय सोलाय जानाया आरो बिपिएफ हान्जा गावस्रानाया बेनिफ्राय जादों दा बिनि उनाव बिसोरो माने पिसिडिआ दाबाय दा पिसिडिआ दानाबो बिसोर माने बिटिसिखौ दखल खालामनो हायाखिसै आरो बिनि उनाव इउपिपिएल दाबाय दा होमब्लाबो बिसोर बिटिसिखौ दखल खालामनो हायाखै नै जेब्लानाखि एनडिपिजों जेब्ला पिस एग्रिमेन्ट जानोसै बे पिस एग्रिमेन्टआव बिसोर जागोनखौ नुनानै बिसोरो मोनसे प्रक्सि आन्दलन बड'लेण्डनि मोनसे भुवा आन्दलन खालामनानै बिसोरो रायजो राजाखौ थगायबाय रायजो मोनसिगोन होननानै बुंनानै माने भुवा मोनसे आन्दलन खालामबाय दा आन्दलन खालामनायनि गेजेरजों बिसोरो बिटिआर सुक्ति खालामबाय 2027 जानुवारियाव दा बेखौनो जों बुंनो लुबैदों बे बिटिआर सुक्तियाव मा दं रायजोफोर बयबो नोंथांमोना मिथिखागौ बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया दा बे प्रमद बर'मोनहा उरखा उग्रा दिफेन बर'मोनहा बर' रायजो राजाफोरनिफ्राय जाम्बा जाम्बिनिफ्राय थैनि सहि लानानै बिसोर मेम'रेन्डाम हैदोंमोन बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै खिन्थु बे थैनि सहि लानाय बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै मेम'रेन्डाम हैनायनि उनावबो जेब्ला बिटिआर सुक्ति खालामो बिसोरो बड'लेण्ड रायजो नाङा होननानैसो लिरनानै लाबोदों रायजोफोर बिराद गिदिर अपराध बियो बिराद गिदिर दायनिगिरि जाथिनि दायनिगिरि बिसोरो जोलैनि हांगारा बिसोरखौ दामो जाय बड'फाया बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बुंलांदों आरो बड'लेण्ड रायजो मोनाब्ला गेरेमसा हारि दानाया सम्भब जानाय नङा बेखायनो बड'लेण्ड रायजोखौ जेरैबाबो जों दाथारनांगोन बे बाथ्राखौ बुंलांदों खिन्थु बिसोरो बे बिटिसि गारि दखल खालामनो थाखाय बिसोरो रायजो राजाखौ फोलानानै बिटिआर सुक्ति खालामबाय बेखौनो गिथार होनना बुंबाय बर' रायजो राजानि थैनि सहि लानानै बड'लेण्ड रायजो नाङा होनांबाय बिसोरो जोलैनि हांगार रायजोफोर बिसोरखौ जोङो जायगा होनो नाङा बिसोरनो भट नाङा बिसोरनि दाया माने निमाहा होथाव नङा बड'फाखौबो लैजा फोनांजाबाय आरो बर' जाथिखौबो लैजा फोनांजाबाय दा बे बिटिआर सुक्ति खालामनानै बिसोरो रायजो नाङा होनबाय आरो बिटिआर सुक्ति खालामनानै जायनाखि बिटिसिनि सिमा बाउण्डारि जा थिलेबलेब मोनसे रायजो दंमोन 3059टा गामि बे 3059टा गामिखौबो दानख'नायनि बिसोरो सुक्ति खालामना लाबाय दा बे दानख'नाय सुक्ति खालामना लाबोनायब्ला बिसोर बेसेबां गिदिर दायनिगिरि बिटिसिनि एरिया दानख'नायनि दायनिगिरिया बेसेबां गिदिर अपराध दा रायजो राजाफ्रा मिथिखायो बेखायनो बिसोरबायदि मानसिनो जों भट होनो नाङा आरो लोगोसे बिटिसिनिनो जाहाथे खमथा बिटिसिनि मोनखानाय जायनाखि 40टा डिपार्टमेन्टस बे डिपार्टमेन्टसखौ डिसिफोरनो हरनो होननानै बिटिआर सुक्तियाव लिरना लाबोदों 4.6आव बे बिटिआर सुक्तियाव बे दङ डिसिफोरनो पावार हरगोन होननाय दा बे डिसिफोरनो पावार हरगोन होननाय लिरनानै लाबोनायनि थाखायनो प्रमद बर'आ जेब्ला बिटिआरनि चिफ जायो अब्ला डिसिफोरनो 16टा डिपार्टमेन्टखौ हरनो गोनां जायो दा जों जेब्ला बेखौ बयबो रायो बयबो सोंखारि बुङो अब्ला बे लासिं सिं उननि समाव बे बिफिननो गोनां जादों आंनो माने माबाखौ हरफिननांसिगौ पावारखौ 16टा डिपार्टमेन्टखौ हरफिननांसिगौ होननानै माने डिसिफोरनो लिरनो गोनां जादों लासिं सिं रायजोफोर डिसिआ बिटिसिनि कन्ट्रलाव गैया डिसिआ आसाम सरकारनिसो कन्ट्रल थायो बेखायनो बेनि पावार हरनाया बिटिसिनि पावारखौ फोजोबस्रांनाय जादों आरो लोगोसे बे माने बिटिसिनि जायनाखि स्ट्राक्चार 6 शिड्युलनि जायनाखि पावार बे पावारखौ फोजोबनो थाखाय बिसोरो चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बिसोर माने लाबोदों प्रिन्सिपाल सेक्रेटारि जायगायाव चिफ एक्जिकिउटिभ अफिसार जागोन होननानै बुंदों आरो लोगोसे हा हुनि पावार बिटिसिआ दंमोन बे हा हुनि पावारखौबो आसाम गभर्नमेन्टआव हरफिनदों बेखायनो बिसोर दायनिगिरि रायजोफोर बिसोर दायनिगिरिनि थाखाय बिसोरो जायगा मोना समाजाव बिसोरखौ साजा होनांगौ नैबे इलेक्सना जोंनि थाखाय गिदिर चान्स सुजुग बियो बेबायदि थगायसुलाफोरखौ जों साजा होनांगौ दा बेखायनो बिसोरखौ फैगौ इलेक्सनाव जों फेजेननांगौ रायजोफ्रा दायथ' लानांगौ रायजोफोर आरो बेबायदि मानसिखौ जों फेजेननो हायाबा जोंनाव सावनांगोन हारियाव सावनांगोन बे एफाग्राब माने संग्राम खालामनानै मोननाय बिटिसिखौ सिफायनो नागिरनाय
बिनि दायनिगिरिया साधारन दाय नङा बि गिदिर अपराध बि बेखायनो बिसोरखौ फेजेनथारनांगौ आरो लोगोसे जायनाखि पावाराव फैदोंमोन बिसोरो बे पावाराव फैनाय समाव 17 बोसोर माने हाग्रामा महिलाया जे मावाखै होनना बुंदों बे हाग्रामा महिलाया जे मावाखै होननाय बाथ्राबो नंखाय फोरमान जाबाय मानोना हाग्रामा महिलाया बिटिसिनि इन्ट्रिम काउन्सिलाव सिफ जानायनिफ्रायनो बे बाउन्डारि थिग खालामनाय बिटिसिनि सिमा बानायनाय आरो बे कनस्टिटिउन्सि बानायनाय डिस्ट्रिक्ट बानायनाय बेफोरनो मावनाय स्टार्ट खालामनाय बेथ' रोखा रोखा फोरमान आरो माने 17 बोसोराव हाग्रामानि समाव गोबां डेभेलपमेन्ट खामानि मावनाय नोङो बर' रावखौ 8 सिटल' सोनाय बेफोरनिफ्राय देरसिन मा नांगौ फालाय बर' रावा अफिसियेल लेंगुवेज जाबाय बिटिसिआव सोर खालामदों हाग्रामा खालामदों नोङो CIT लाबोदों हाग्रामानो लाबोदों माने बे इन्जिनियारिं कलेज लाबोदों बड'लेण्ड इउनिभार्सिटि लाबोदों सोर लाबोदों हाग्रामानो लाबोदों दालां न' बां लुदों गासिबो गेस्ट हाउस लुदों दिल्लीयाव केलकाता सिलिगुरि चेन्नाइ सोर बानायदों हाग्रामा बानायदों होनदोंमोन 17 बोसोर जेबो मावाखै बे नंखाय फोरमान जादों आरो बिसोर थगायनायखौ मिथिनानैनो थांनाय बारनि बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाफ्रा रावबो भट होआखै बिसोरनो आरो लोगोसे बिसोरो सान्तिनि खोथा बुंदों हाग्रामानि समाव असान्तिमोन माने प्रमद बर' समावसो सान्ति फैदों होनना बुंबाय खिन्थु जों गोबां जोङो रायजो राजानि माने सायाव अननाय खालामनाय रायजो राजाखौ माने अयथासार खालामनाय बिनि रेकर्ड जोंनाव मेला दंजोबो दा बिथांमोननि समाव 22 मार्च 2022आव अनन्त बसुमतारी होननाय अक्सिगुरिनि दा बेखौ मेगन बुख्ल'ना होदों बिनि फरेस्ट एनजिअ'आ दा अब्ला सान्थिया बेनो नामा बिसिनि सान्थिया बेखौनो सान्थि होनो आरो लोगोसे 14 आगस्ट 2023आव नागेश्वर मालि बिथानि नागेश्वर बसुमतारी बेखौबो थाख्लाय दैयाव लांनानै गावथारहैदों अब्ला सान्थिया बोरो प्रमद बर'नि सान्थि फैबाय होननाया बेनो नङा आरो लोगोसे 17 सेप्तेम्बर 2023आव हेमन्त नार्जारी बै माबानि गियानपुरनि बेखौ एखेबारे गथ' गथाय दंमोन रायजो जाफुनाय बेखौ बन फिसा मोनसे न' लुनो थाखाय लाना फैदोंमोन आइवाइनि न' बेबो एनजिअ'जों रायलायनानै लाना फैनाय दा बेखौ थांना गावथारहैदों अब्ला सान्थिया बहा बेखौनो सान्थि होनो नामा दिनै गोबां फिन समावनो बर' फिसाफोरखौ दिनै हाग्रा बंग्रानिफ्राय होखारदों न' बां बुख्रुबदों इभिकसन खालामदों हजों माबायाव फाग्लिझराव पर्बतजरायाव 3900 बिगा हा आदानि कम्पानिनि हा होननानै बिसोरो आलाय सिलाय खालामदों बर' फिसाफोरखौ फिसा लायलाय गाबगु खुगु बर' आइजोफ्रा जुजिनांदों पुलिसफोरजों माइ गायनांगौ बोथोरावनो बिसोर जेबो मावनो मोनाखै दा बेबायदि अबस्था बिसोर खालामदों दा थाङै थुङै आइ आफा जाम्बा जाम्बिफ्रा बेयाव हासिब लायनो माने जुजिनानै बे हाखौ रैखा खालामफिननो हादों अब्ला प्रमद बर'मोननि दिनाव सान्थिया बहामोन दा दिफेन बर'मोनहा मा मावा बे समावलाय दिफेन बर'आ बे समाव माने गभर्नमेन्टनि देवानि जानानैसो बै आदानि कम्पानिनो हा हगारनांगौ होननानै दिफेन बर'आ बुंदों जेब्लानोखि हेमन्त नार्जारीखौ गावथारो दिफेन बर'आ फंसे खोथा बुङाखै गावथारनायनि बेरेखा खुनु खालामाखै बे जोंसार जनमलखौ जेब्ला गावथारो पुलिसा एनकाउन्टार खालामो निर्दोषि एखे जेबो दाय गैया बे समाव दिफेन बर'आ जेबो बुङाखै दा अब्ला बे दिफेन बर'आ दायनिगिरि नङा बेखौ बोरै भट होनो दालाय आरो बेल' नङा जेब्लानोखि डेलिमिटेसन जायो बिटिसिआव कनस्टिटिउन्सि दाफिननायनि जेब्ला डेलिमिटेसन जाबा बिटिसिआव गासै 15था समस्ति माने इलेक्सन कमिसना डेलिमिटेसन खालामनो नागिरबाय दा 15था समस्तियाव अनलि 6थाखौल' ट्राइबेलफोरनो रिजार्भ खालामना होबाय दा नन ट्राइबेलफोरनो 9था होबाय दा बिटिसिनि 6 सिडुल नियम बादिबा रिजार्भेसना गासिबो ट्राइबेलनि थाखायसो जायो बेयाव नन ट्राइबेलनि थाखाय जाया दा जोंनो 6थाल' होबाय बे माने 9थाखौनो माने नन ट्राइबेलनो होबाय बे 6 सिडुलखौ सिफायनाय जाबाय बेयाव दा बे समाव दिफेन बर'आ बमा गावदों रंजादों जों 6था सिट मोनबाय रंजादों बियो 75% होबाय होननानै रंजादों बे बेसेबां जोलैनि हांगार खामानि मावदों बे बेसेबां अननाय दिनै दिफेन बर'मोनहा गाबथाय मोनब्ला जों जेरै गाबथाबाय थादों जों जेरै बुंबाय थादों बिदि बुंनाय मोनब्ला दिनै बे समस्तिफोरा जोंना बिटिसिआव 15थावबो 15था रिजार्भ जागौमोन दा दिनै जों बिखायाव दुखु नाङो रायजो राजाफ्रा दिनै नुजोब्बाय बावखुंग्रि बर'नि बिखा जायगा बियो बावखुंग्रि बर'नि बिखा जायगाया दिनै जेनेरेलफोरनो हगारना होनाय जाबाय माने माबा पर्बतजराबो हिस्ट्रिकेल जायगा बियो हिस्ट्रिकेल जायगा जाय जायगाखौ माने जोंना कालिचरन गुरुदेवा माने
महात्मा गान्धीनो लोगो हमनानै मेम'न्टआव फैदों ट्राइबेल बेल्ट बेल्ट जानांगौ होननानै जाय जायगानिफ्राय बर'नि ट्राइबेल बेल्ट बेल्ट दानायनि धौआ फैदों कालिचरन गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जायगा बे जायगाया दिनै जेनेरेल जाबाय बेसेबां दुखुनांथाव बिजिनि बायदि जायगा बर' जायगा मैखोम जायगा बेबो दिनै जेनेरेल जाबाय बेसेबां बिखा खालामथाव बिनि दाया गासिबो डिफेन्स बर'नि बेखायनो डिफेन्स बर'नाव दिनै रायजोफ्रा सोंनांगौ प्रश्न खालामनांगौ डिफेन्स बर'आ मा खालामनानै थाबाय बे समाव मानो जेबो बुङाखै दा ओंखायनो आं बुङो रायजोफोर जे डिफेन्स बर'मोनहा जेसेबां भुल मावबाय दाय मावबाय बे जों बुंनाय नङा बियो बेखौ जारिमिना बुंबाय थागोन आरो जारिमिना खिबु जुग जुग प्रश्न खालामबाय थागोन डिफेन्स बर' नों बै समाव मा मावा प्रमद बर' नोंसोर मा मावा उरखावग्रा ब्रह्म नोंसोर मा खालामबोआ बे जारिमिनाव बिसोरखौ सोंबाय थागोन जारिमिना अरायबो गोथां सैथो जारिमिना अरायबो सैथोखौ बोला बोला होयो बे डिफेन्स बर'मोनहा माने बे जारिमिननिफ्राय बारग'नो हानाय नङा दा दिनै खुरिया मानसिफोर दङ माखासे गोबांनो जायफ्रा बिसोरनि फान्दा बिसोरनि देवानि खालामग्रा जेबो स्टाडि गैया मिथिया बिसोरो दा बेफोरखौ जोंनो माने काउन्टार होनांगौ जों जे कुइसन खालामबाय जों प्रश्न खालामबाय जोंखौ काउन्टार हो बुं जोंखौ फिननाय हो बिसोर फिननाय जेबो होआ माथ्र फिननाया मा गाज्रि कमेन्ट होनाय गाज्रि रायनाय गाज्रि भाषा बायनाय बेसो कमेन्ट हो जोंनो माने रिप्लाइ हो जोंनो जोंनि कुइसनखौ रिप्लाइ हो आरो कुइसनखौ जुदि रिप्लाइ हाबा डिफेन्स बर'नो भट दाहोग्राबो रायजोफोर होफै डिफेन्स बर'आ क्लियार खालाम रायजो राजानो दा जों बेखौनो रायजो राजाखौ खावलायो रायजो राजाफ्रा बेयाव कुइसन खालाम डिफेन्स बर'नाव कुइसन खालाम आरो बे कुइसन खालामनो हायाब्ला रिप्लाइ होनो हायाब्ला बेनो भट दाहो आरो डिफेन्स बर'आ बर' जाथियाव गुलाय गुजाय खालामनाय मानसि प्रमद बर'आ गुलाय गुजाय खालामनाय मानसि थगायसुला मानसि बे थगायसुलाफोरनो जों भट नाङा आरो जोङो गोदानै दा मोनसे धौ हैबाय जेला बिपिएफनि धौ आरो बिपिएफआनो जुदि बिटिसिखौ सालायबाय जेब्ला दिनै बयबो ग्रें ग्रें बे बिपिएफ हान्जायाव थानानै जाहाथे अनलायनानै जों जाहाथे रायजो सालायो जोंनि मोननाय बे फिसा थिलेबलेब रायजो बिटिसि बेखौ जों मोजां जाहाथे जौगाहोयो बेखायनो बयबो रायजो राजाखौ खावलायो सोरबा भुल बुजिनानै थांदों इउपिपिएलआव फैफिनजोबनांगौ सोरबा बिजेपि जादों सोरबा अबेबा मोनसे हान्जायाव थांदों सोरबा गासिबो बुजिनानै फैफिनजोबनांगौ आरो जयै मोनसे गोग्गो समाज दानानै ग्रें ग्रें अनलायनानै जों बिटिसिखौ सालायनांगौ आं बेखौनो गासिबो रायजो राजाखौ गुरैयै खावलायहरो गोजोन्थों रायजोफोर